बयखौबो बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमबाय जय मसीह अनजाग्रा प्रियफोर आङो नोंथांमोननो मैयानो बुंखादोंमोन मोनसे आद्रा भिडिअ दंबावो जि जाथायखौ मैया नोंथांमोना नुदोंमोन जि रादाबाव नुदोंमोन जेराव छत्तीसगढ़नि आदर्श नोगोरनि जाथाय जेराव ख्रिस्टियानफोरा थांनाय रबिबार थांनाय सानडेआव गिर्जा खालामबाय थादोंमोन आरो बे गिर्जा खालामबाय थानायाव VHPनि सेंग्राफोर बजरं दलनि सेंग्राफोरा थांनानै गोबां गन्डगोल खालामहैदों बदनाम हैदों जे जि गिर्जा खालामफैदों बेयाव फैनाय गोबां मानसिफोरानो हिन्दु समाजनि मानसिफोर हिन्दु फोथायनायनि मानसिफोर होननानै बिथांमोना थांनानै गन्डगोल खालामहैदों आरो पुलिस लानानै थांदों आरो बेयाव आइजोफोरखौबो बुहैदों हौवाफोरखौबो बुदों गोबां ठाट्टा गोबां गोरा गोरा रावजों बेबायदि रायज्लायदों खमज्लायदों खोथाजों खोथा खमज्लायनाय खुगाजों गोबां गोरा गोरा राव बुंनाय बेफोर गासै भिडिअखौ नोंथांमोना मैया नुनो मोनबाय नाथाय बिनिनो आद्रा बाहागो भिडिअ नोंथांमोननो आं लानानै फैगोन होनदोंमोन दा बेयावहाय दिनै नोंथांमोननो फिन बेनि आद्रा बाहागो भिडिअखौ लानानै फैबाय जेरावहाय मा बदनाम होदों बेफोर गासैखौ नोंथांमोना रोखायै नायगोन दा दिनैनि जिथु आद्रा थानाय आद्रानि सिगाङावनो एसे आङो मैयानिखौ एसे रिकेप बायदियै नोंथांमोननो भिडिअखौ गुसुं दिन्थिलांनो हास्थायदों नोंथांमोना बेखौ नायग्रोगोन बिनि उनाव आद्राखौ नायदो आरो लोगोसे खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि दिनैसो बे भिडिअखौ नुदोंब्ला नोंथांमोना मैयानि आपल'ड खालामनायखौ नायदो आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होनानै होगोन नोंथांमोना मैयानिखौबो नायगोन अब्लासो नैबे दिनैनि भिडिअखौ कमप्लिटयै मोजाङै बुजिजोबगोन नङाब्ला नोंथाङा बुजिनाय नङा जे बेफोर जाथायफोरा बोरै जाखो मा जाखो बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना रोखा जानाय नङा दा बेयावहाय मैयानिखौ नायगोन आरो लोगोसे खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लागोन जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाब आरो बोसोनफोरखौ नोंथांमोना जे मोनबाय थानो हायो बिनि थाखाय नोंथाङा भिडिअखौ शेयार खालामदो आरो लोगोसे खावलायनो हास्थायदों मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामगोन जेन बयबो बेफोर जाथायफोरखौ मोनथियो आरो जों जेन आर'जनि गेजेरजों बिजों हेफाजाब होज्लायनो हायो बिनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामगोन दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर मैयानि जिथु आद्रा थानाय बाहागो बे आद्रा थानाय बाहागोखौ नोंथांमोना नायदो मामला वही है जो सब जानते हैं जो पूरे देश में चल रहा है प्रदेश में चल रहा है कवर्धा में चल रहा है धर्मांतरण जिस तरह पूरे जिले में शहर में धर्मांतरण का खेल चल रहा है उसी कड़ी में आज आदर्श नगर में भी रविवार को यहाँ सभा के माध्यम से लोगों का धर्मांतरण करवाया जा रहा था इसमें अलग अलग गली मोहल्लों से बाहर से लोग आए हुए थे उनसे पूछने पे जब हम लोग अंदर गए उनसे पूछने पे कोई महिला है बुजुर्ग है युवा है पूछने पे ये बताया कि हम ऐसे ही आए हैं सभा के लिए आए तो मैंने पूछा आप लोग क्रिश्चियन है क्या ईसाई है क्या तो बोले नहीं हम ईसाई नहीं हैं सबने अपने नाम हिंदू बताया कोई सतनामी समाज से था कोई आदिवासी समाज से था तो बोला तो आप लोग यहाँ क्या कर रहे हैं तो बोले हम सभा में आए तो बोले क्यों आए हैं तो कोई बोलता है कि हम जादू टोना ठीक करवाने आए हैं कोई बोलता है कि मैं इलाज के लिए आया हूँ 2 बच्चे आए हुए थे वही उसका कहना है कि मुझे कैंसर है तो कोई कैंसर के इलाज के लिए आया था तो यही सब चीज़ें यहाँ चल रही थी कैंसर के इलाज के नाम पे जादू टोना के नाम पे लोगों को यहाँ बुला के प्रार्थना सभा के माध्यम से धर्मांतरण करवाया जा रहा था कुछ मारपीट के भी मामला सामने आया मारपीट का मामला ऐसा नहीं हुआ है झूमा झटकी हुई है क्योंकि यहाँ पर अधिकतम महिलाएं थी तो ये लोग महिलाओं को आगे कर रहे थे जब हमारी सब टीम पहुंची तो उसी समय झूमा झटकी हुई है मारपीट का ऐसा कोई विषय नहीं जी कुल मिला के देखिए धर्मांतरण का मामला है ये पहले भी पुलिस से शिकायत करने की बात है सामने 2013 में जैसे कि अभी हम जहाँ खड़े जैसे मेरे पीछे जो घर है वहाँ पर महिला है उन्होंने आवेदन भी दिखाया शायद 5-6 आवेदन पूर्व के जो इन्हीं के खिलाफ है कि यहाँ पर इस तरह की गतिविधियाँ हर रविवार या लगातार चल रही हैं तो ये शिकायतें पूर्व में भी इनको ही है इनका जो मास्टरमाइंड है थॉमस ये होली किंगडम का प्रिंसिपल है अभी आप लोग को ज्ञात होगा कि 1 हफ्ता पहले एक पेरेंट ने इनके खिलाफ शिकायत की कलेक्ट्रेट में हम लोग भी गए थे कि फीस माफ़ करने के नाम पे इन्होंने उनको ये कहा था कि आपका फीस माफ़ कर दिया जाएगा आपके बच्चों का आप धर्मांतरण कर लीजिए तो ये जो विषय है ये विगत आज का नहीं है कई सालों से ऐसे ही चल रहा है और होली किंगडम होली क्रॉस स्कूल इसमें हमेशा से बदनाम है और इनकी संलिप्तता हमेशा से पाई गई है क्या होना चाहिए क्या होना चाहिए तो एकदम स्पष्ट है भाई शासन है सरकार है नियम विरुद्ध हो रहा है धर्मांतरण के लिए आप किसी को फोर्स नहीं कर सकते तो सीधे नियमता जो कार्रवाई होनी चाहिए वो अभी तक नहीं हो पाई है इसलिए इनके हौसले बुलंद हैं अभी एक विषय
बोडला में भी आया था, दलदली का हमारे राजकुमार यादव भैया है, उन्होंने लिखित में मजिस्ट्रेट को 10 से 15 ऐसी जगह चिन्हांकित करके दी कि यहाँ पर इस तरह की प्रार्थना सभाएं होती है, लेकिन अभी तक प्रशासन की तरफ से कोई ऐसी कार्रवाई नहीं हुई है। प्रशासन से भाई यही अपील है कि अगर आप इन सब चीज़ों को प्रशासनिक स्तर पर नहीं रोकेंगे तो मजबूरन हमको, क्योंकि हम हिंदू हैं और हमारे हिंदू धर्म के ऊपर कोई आघात करेगा तो रोकना हमारा पहला कर्तव्य है। हमको इस तरह से आके इसको रोकना पड़ेगा और अपने तरीके से रोकना पड़ेगा। फिर शासन प्रशासन ये ना कहे कि आप लोग कानून हाथ में ले रहे हैं। है हम लोग भी खूब परेशान रहते हैं। इसके पहले तो क्या है, पहले भूत भात चिल्लाना रोना गाना, हमारे बच्चे तो डर के हमारे घर से बाहर नहीं निकलते। हमारी देरानी आई थी उस टाइम तो बुखार आ जाता उनको, तो बहुत दिन से ना हम लोग एकदम परेशान, बस हमारे बाजू में लगा हुआ है, एकदम परेशान हो जाते थे। आपने शिकायत की पहले? शिकायत किए थे सर, बोले कि कुछ लोग क्या हुआ था उसमें? शायद बस ये कागज है जिसमें थाना प्रभारी को दिए थे, तो कोई कार्रवाई नहीं हुई। और कार्रवाई ये हुई थी कि मतलब भवन से बाहर आवाज नहीं जाना चाहिए। हाँ, भवन से बाहर आवाज नहीं चाहिए, आप चाहे छोटे छोटे बॉक्स लगा के। धर्मांतरण भी होता है क्या यहाँ पर, क्या लगता है? हाँ, एक बार उसमें जब फर्स्ट बार हुआ था ना तो धर्मांतरण के नाम से पकड़े गए थे ये। अभी क्या चाहते हैं आप लोग पड़ोसी लोग सब? यहाँ से हटिए। ये हाँ, यहाँ से हटे। हम लोग परेशान रहते हैं आवाज से। हर संडे को यहाँ आवाज होता है, दोपहर 3 के। हाँ, कई प्रकार के लोग आते हैं, कई प्रकार के लोग आते हैं। कभी कभी तो शादी भी यहाँ होती है, यहाँ पे शादी भी होती है, शादी वादी भी करते हैं। हम ये बोलते हैं ठीक है आपका चर्च है, हम धर्म के खिलाफ नहीं है, किसी भी धर्म के खिलाफ नहीं है, आप लोग का भी चर्च है, हम सम्मान करते हैं, उसका मान करते हैं, पर उसके लिए क्या अच्छा है निश्चित जगह बनाइए, आप बस्ती के अंदर मत बनाइए। निश्चित जगह में आप अपना सिंबल लगाइए, क्रॉस, जैसे होली क्रॉस का चर्च है वैसे आप भी अपना चर्च बनाइए, वहाँ पर इत्मीनान से पूजा पाठ करिए। लेकिन ये तो ऐसे चारों तरफ बंद रहेगा, कभी सुबह 5 बजे लड़कियां भी आ जाती है, 5-6 बजे भी 2 दिन से सामाजिक तत्व भी आते हैं, ऐसा आपका कहना है? हाँ, मतलब ना आती है लड़कियां, क्या करने आती है नहीं मालूम। 2-4 लड़कियों का भी 2-4 दिन से लोग देख रहे हैं, मैजिक लेके आते हैं, कुछ अपना म्यूजिक सीख रहे हैं करके, और सब तरफ से बंद रहता है, एक तो खिड़की भी नहीं खुला रहता है, तो हम कैसे जानेंगे क्या हो रहा है। पूछिए यदि विश्व हिंदू परिषद और बजरंग दल के कुछ जो कार्यकर्ता हैं उनके द्वारा शिकायत की गई कि आदर्श नगर परिसर में जो परिसर में हम कहाँ खड़े हैं, यहाँ पे एक सभा आयोजित की जा रही है, आराधना कराई जा रही है और लोगों को गलत तरीके से यहाँ पे धर्मांतरण कराया जा रहा है। उनकी शिकायत पर यहाँ पे पुलिस मौके पे आई और अभी यहाँ पे मौके पे जांच चल रही है कि यहाँ एक्चुअल में क्या हो रहा था। कितने लोग 20-25 लोग थे यहाँ पे उपस्थित थे जो यहाँ आराधना के लिए आए हुए थे, तो उनसे अभी पूछताछ की जा रही है और जैसे भी तथ्य सामने आएंगे उस हिसाब से कार्रवाई की जाएगी। मारपीट की भी खबर नहीं, ऐसा कुछ नहीं है, अभी इस प्रकार की खबर नहीं आई है। लोग आपस में इनके बीच में बहसाबहसी हुई है और उसी क्रम में जब पुलिस पहुंची है तो इनके बीच में समझाइश दी गई है और अभी मामला शांत है और लोगों से पूछताछ की जा रही है। कौन लोग ये जो यहाँ पे आराधना कराते हैं वो बता रहे हैं कि हम स्कूल भी संचालित करते हैं यहाँ पे, विगत 25 साल से यहाँ पे हमारा ये आराधना पद्धति चल रहा है इस स्थल पे, तो इसके संबंध में भी जांच की जा रही है। जांच के पश्चात ही कुछ कह पाना संभव होगा। अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना बयबो गावनि खोमाजों खोनासंबाय बिथांमोना मा बुंदों, मा बदनाम होदों, जे बिथांमोना ओरैबायदि बाथ्रा बुंदों ख्रिस्टियानफोरनि जिथु खुलुमनाय सिबिनाय आरज खालामनाय मेथाइ खननाया ओरैबायदि खाथियाव थानाय मानसिफोरखौ दिगदार होदों, उसुबिदा होदों होननानै बिथांमोना बुंदों। जोंनि आरज खालामनाया बिथांमोननि थाखाय उसुबिदा जाबाय, जोंनि मेथाइ खननानै इसोरखौ खुलुमनाय सिबिनाया बिथांमोननि थाखाय दिगदार होनाय जाबाय, उसुबिदा होनाय जादों, जेरावहाय गोबां उसुबिदा मोनदों होननानै बेयावहाय बुंदों। बै आइजोआ बे बाथ्राखौ बुंदों जेन जों थानो हालायै जादों। बे बिसयखौ लानानै जोङो अलरेडि पुलिसनोबो जोङो मोनथिहोखाबाय होननानै बे आइजोआ बेयावहाय मेडियानो बुंदों। आरो हौवा जि सेंग्रा बिथाङा बुंदों जे गोरोन्थियै सुबुंफोरखौ बेयाव लानानै फैदों, थगायनो थाखाय नंखायै लानानै फैदों, जे ख्रिस्टियानफोरनि खामानि बेखा, जे ख्रिस्टियानफोरा मानसिफोरखौ थगाय धोरोम सोलायहोदों आरो बे खामानिखौनो बिथांमोना बे गिर्जायाव मावदों होननानै बिनि थाखायनो जोङो बेयाव फैनो गोनां जादों। आरो प्रशासना जुदियाव जोंनो सहाय होआ, प्रशासना जुदियाव जोंखौ मदद खालामा एबा आखायाव लाया, जों गावनि बायदियै जोंनि गावनि स्टाइलाव जोङो खामानिखौ मावगोन होननानै बै सेंग्राया बुंदों। ख्रिस्ट'नि अनजाग्रा प्रियफोर, दिनै जों ख्रिस्टियानफोरनि सायाव बेबायदि समयसा, बेबायदि अबस्था जानानै दङ जेराव जोंनि खुलुमनाय सिबिनाय, जोंनि आरज खालामनाय बिखौ बिसोर नायनो हालिया। दिनै गोबां ख्रिस्टियानफोर दङ, गोबां ख्रिस्टियान मण्डलिफोर, न'खरफोर दङ जेराव हिन्दु धोरोमनि फोथायनायनि जिथु मन्दिरफोर दङ, बै मन्दिरावबो बिथांमोना गावसिनि खुलुमनाय स्टाइलाव बिथांमोना कीर्तन खालामो, गोबां दावराव जायो, गोबां दल दामो,
गोबां रोखोमनि दामनाय देनायखौ लानानै आरो एमप्लिफायारफोर गिदिर साउन्डखौ बाहायनानै बिथांमोना खालामो। बे जोंनि थाखाय दिगदार जायाखै, जोंनि थाखाय असुबिदा जायाखै। जोंबो बिथांमोननि दामनायखौ जोंनि खोमाजों खोनायो नङा होमब्ला? नाथाय जों माब्लाबाबो दिनैसिम बे जोंनि थाखाय असुबिदा जादों होननानै जों माब्लाबाबो बुङा। मानोना बिथांमोननि खुलुमनाय सिबिनाय बिथांमोननि नियम निति बायदियै बिथांमोना खुलुमदों सिबिदों। दिनै जोंनि जिथु खुलुमनाय सिबिनाय, देवबार सानाव खुलुमनाय सिबिनाय, आर'ज खालामनाय, गिर्जा न' सिङाव जोङो गोसा गोसा आर'ज खालामदों, गिर्जा न' सिङाव जोङो नंगौ गोसा गोसायै मेथाइ खनदों, खुलुमदों, सिबिदों। नाथाय बेफोरखौनो खाथियाव थानाय मानसिफोरा कमप्लेन खालामदों जे ख्रिस्टियानफोरा बेबायदि खालामो होननानै। जों सप्तासेयावसो खनसे खालामो, नाथाय गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोर दङ, जाय धोरोमनि मानसिफोरा सानफ्रोमबो मन्दिराव थांगोन, मस्जिदाव थांगोन। बेफोरबायदि सानफ्रोमबो फुंनि बेलासेनि गोबां हाल्लाखौ, गोबां मिउजिकफोरखौ बिथांमोना दामहोयो। बैफोरो जोंनि थाखाय हाल्ला जाया, बैफोरो जोंखौ जेबो उसुबिदा होनो हाया। नाथाय जोंनि खुलुमनाय सिबिनाया, सप्तायाव खनसे खुलुमनाय सिबिनाया बिथांमोनखौ गोबां उसुबिदा होबाय। बिथांमोना बेफोर गासै बाथ्राफोरखौ बुंदों। ख्रिस्ट'नि फिसाफोर, बिथांमोना जेखि बुङा बुंबाय थाथोंसै, जोङो बिथांमोननि बुंनायखौ जोङो बन्द खालामनो हाया। बिथांमोननि गोसो, बिथांमोननि मोन्थाय, बिथांमोना जेखौ बुंनो हागोन। नाथाय सानसे बिनि बिसारा जिसु ख्रिस्ट'नि आखायाव दङ। जिसु ख्रिस्ट'आ होनांगौ बान्थाखौ बिथांमोननो जाबायदि होनांगौ बेखौ होसिगोन। आरो जोङो नुनो मोन्दों जे पुलिस बिभागनि जि बिथाङा दङमोन, बिथाङाबो बाथ्राखौ मोजाङैनो बुंदों जे दायो जों तदन्त खालामगासिनो दङ। बाथ्राया बेसे सैथो आरो असैथो। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, थारैनो तदन्तआ दायो सोलिगासिनो दङ, नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। दा बेयावहाय साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो हास्थायदों, नोंथांमोना अननानै आर'जआव थाबाय थागोन। जेरावहाय जि घटनाया जादों, बैयावनि पास्टर, बैयावनि फोथायारिफोरा हयथ' गोबां गिनानै दङ, गोबां असुबिदायाव गोग्लैदों। बिनि थाखाय नोंथांमोना नोंथांनि पार्सनेल प्रेयारनि समाव नोंथांमोना आर'ज खालामदो। जुदिअ जोङो सिनाय मोनलायलाया, जुदिअ जोङो मोनथिलाया, जुदिअ जोङो बिथांमोनखौ लोगो मोनाखै, बिथांमोनाबो जोंखौ सिनाय मोना, नाथाय इसोरा मोनथिगौ। दा बेयावहाय प्रियफोर, आर'जआव नांथाबदो, आर'जआव हेफाजाब होदो। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोना बेखौ मावदो। आरो जोबनायाव बेखौनो खावलायनो हास्थायदों, भिडिअखौ शेयार खालामगोन जेन साफ्रोमबो आर'जआव जों जेन हेफाजाब होज्लायनो हायो। बे थांखिनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामगोन जेन जों बयबो आर'ज खालामनो हायो। आरो मैयानि भिडिअखौ नुयैया, बिनि आवगायनि भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना आवगायनि भिडिअखौ नायगोन, बिनि उनावसो बेखौ नायगोन। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। थेंक इउ।